মোবাইল সেকেন্ড হ্যান্ড যাবে 4,500 5,000 আর মোবাইল দাম যাবে 15,000 19,000 20,000 8,000 नोंथांमोना खोनानो मोनबाय बेसे बेसे प्राइसआव मोनगोन खुलुमबाय रायजो राजा आइ आफा साफ्रोमखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअ दुंब्रुदै गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जाबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव एक्सट्रा ब्लग भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना दायो नायगासिनो दं बाथौ इनफ' दायो आङो दङ जोंनि बे बादासिपुरावहाय मबाइल स्ट'रावहाय सुबिदा स्ट'र नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय सुबिदा स्ट'रनि मालिक बेवहाय नोंथांमोना मबाइल डिसप्ले मोनगोन मबाइल सेकेन्ड हेन्ड मोनगोन आरो बेजों लोगोसे नै गोदान गोदान मबाइलबो मोनगोन आरो बेवहाय दङ जोंहा बायदिसिना मबाइल डिसप्ले ओइ सिगाङाव दङ नै मबाइल डिसप्लेनि मडेलफ्रा बै सिगाङाव मोनगोन सुबिदा स्ट'र माबायदि प्राइसआव मोनगोन एसे बुंना होलाय कुलारनि दामा जाबाय 1500 मोबाइल सेकेन्ड हेन्ड जाबाय 4,500 5,000 आरो मोबाइल दामा जाबाय 15,000 19,000 20,000 8,000 नोंथांमोना खोनानो मोनबाय बेसे बेसे प्राइसआव मोनगोन बिदिब्ला नोंथांमोना मानोथो गोबाव खालामबाय थागोन नोंथांमोना मबाइलफोर गाज्रि जादोंब्ला बे सुबिदा स्ट'राव फैब्लानो जाबाय बेयो ढेकियाजुलि थांनाय रडनि लामा जिङावनो बेवहाय न'नि गफल होनाय मोनसे पान दखान दं बे खाथियावनो सोंबानो मोनगोन लुकास बसुमतारी बिनि नामा नायनो हागोन नै नायबावनो हागोन नोंथांमोना बेटारिबो मोनगोन सेकेन्ड हेन्ड मबाइल मोनगोन हेडफन मोनगोन बेजों लोगोसे मेथाइ दामग्रा बक्सबो मोनगोन मबाइल कभार मोनगोन बायदि रोखोमनि मबाइलनि नोंथांमोना जानांगौ बेखौ मोननो हागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ गोदान ब्लगजों बर' हारिनि गोजोन्थों